Hello friends, welcome back to my channel. आसा खालाम नोंथांमोना मोजाङैनो दङ। आंनि दिनै गोदान vlogआनो जाबाय मिगिनो 100 थाखानि मिगि माबा जोङो दा नाग्रिजुलि सकआव थांनो नागिरदों मिगि बायनो ओमफ्राय माने दिनै जोङो मिगि चेलेन्ज खालामगोन आरो न अभी मजा आएगा ना भिड़ो नैबे आंनि लोगो अनजिमादो आंदो संगोन ओमफ्राय हानि एक्सट्रा संगोन आरो ना ओमफ्राय उनाव जोंहानि मुनावबो जागोन नै एसेना साबसिन जायो बिनानो जितिगोन आरो अरे कहना क्या चाहते हो नोंथांनिबो माने बादायलायगोन नामा ओमफ्राय चेलेन्ज नांगोन सोरना मोजांसिन जायो संनाया दा नोंथांमोना नाम थादो दा आङो लोगोना न'आव दोङो लोगोआ ओंखारबाय थादों थांबाय नै दासो फैबाय थ' थांसैथ' साइकेल लादो माने सगा एसे गोजान आरो इमानबो गोजान नङा एसे गोजान अरे कहना क्या चाहते हो थ' नों आंखौ लागोन आं लागोन आं साइकेल मोजां नांसै सालायनो आं फेभरेट एसे जोंहाथ' माबा दा होना थाबायबा साइकेल सालायनि गोलैसिगौमोन दे ज' दे माय मोनसे बुं दिनै मा मैगं जानाय नोङो ओंखाम जाथ'वाखै जायाखै ओंखाम अनला खारै संनायखाय अनला खारै संनायखौ ओंखाम जायाखै नोङो आंबा मालाबा दांबायमोन गैलामोन अनला मालासो खारै जानो मोजां नाङा मोजां नाङा हे आंनि फेभरेट अनला खारैया ओमफ्राय आलु सिफ्लेनाय ना बाथोनबाबो जागोन नाथाय अनला खारै जाया आं मा होनो मोनाबाबो मोजां नाङा मोजां ना बर'नि फिसा जानानै अनला खारै जाबावलाया नायना नैबे जोंहा समेन नानि न' होनलाय समेन मा लायनायलाय बनखौ माया दा रोगाबावगोन लामायाबो मा एसे गाज्रि न' इनि देनजार गाज्रिखा हाला साला मान गोलोर खायो मा जानो खांखोबायसो बिमाया मान गोलोर सिगाङो थास' जानो खांदोंमोन थास' बेदर जानानै मान गोलोर हायै लामाया माइसि हामा माला हामगोन होनलाय जोंनि लामाया मदि सरकाराबो दाबो फाहामना होला लामाफोरखौबो कैसा लगा मेरा मजाक नैबे जोंनि बाथौ मन्दिर बानायगासिनो दाबो जायाखै नैबे जोंनि एल पि स्कुल होनलाय बैनि मोनसिगोन सगा बारा गोजान माने नै मोनखाबायनोखा दा मेगि लानो नागिरदों मेगि हो सोंनाया मेगि हो ओमफ्राय आरो बुटफोरखौ माखौ लानो फैसायानो 40 रुपिसल' लाबोदो जोङो इखौ होजागोन आरो मिगियाव गाबलि मटरफोर लाना फैयोमोन नङा मिगियाव माखौ होजागोन नों सानो नायनाय होगोनासैलै होजागोन ना होजायाबा मिगियाव न' होजागोन न' बादामसो दे हो जानोसै बेखौनो फैसाखौबो एसेल' लाबोथारदो थांसै जोंहा मेगि लाना फैखांबाय स' लोगोफोरजों बाय मेगि सेगि एबार बे साइकेलफोरखौ सालायसिगोन आं लाला मान गोलोर मानसि आयो रासाबबाय वेट खोलैगोन नोङो माबायदि न' लामाया जेन'का जांग्रिखायो मानसिखौ मा होनो आरो सोरगोआवसो मोनयां बायदि मोनो अनजिमा नोंनिबा सोर जितिगोन बुंलाय आंथ' संनाया एक्सपार्ट नंखाया आयै आं सोर जितिगोनबा उफ्र' हाखाया आं एसेबो नोंसो जितिगोन बायदि नांखायो खोमा नै नोंसो इमान रोंखागो संनो न'आवबो ओंखाम मैगं संलाबायो आंबो सङो ओंखाम मैगं खिन्थु आंना एसां मोजां जाया माने आं एसां टेकनिकफोरखौ रोङालै मादि संनांगौ ओ भाई मारो मुझे मारो नायनोसै सोरनिया गोथाव जासिनो आलिवानो जितिगोन खिन्थु आं जितिनांगौ आंखौसो जितिगोन बायदि मोनदों आङो इमान गोबाव जाबाय मिगि संनिया ओमफ्राय सोर जितिनाय जायो जांख्रिद्रायबायलै मोनफैबाय जोंहा न'आव दे मोनफैबाय दा संनाय खुरनायनि आरो
मोनफैबाय जोङो दा साराय नागिरगासिनो संनो साराय माने दिखिना मा होनो मानसिफ्रा मोनसेल' दोङो नै ओइ नुयिया नुवाखैनोखा नै नैबे जोंहानि किटचेन नै सारायाबो गोदानथार मिगि एकदम मा होगोन नै सारायानो सुनाय गैया बादुलि गोजाना मानसिफोरा नै नैया दासो सुगासिनो अनजिमाया बादेनो सुनो माथो साबोनबो गैया खोमा सुनो पुष्पा नाम सुन के फ्लावर समझाए क्या पाया रू मैं नहीं झुकेगा साला संनिसै थौ नै जोंहा लाइटखौ जगार खालामखाबाय इनसुबाय आरो नै बिथिं आं संगोन बिथिं नों संगोन ओइ बेनि बे साराया आंनिसोखा बे नोंनि गोसोमा नोंनि नाथाय गारबाया आंनिया साफासिन नै नैयाव पियासा नागिरदो पियासानो गैजा रोङानो सब बुस्थु गैजा रोङा बोरो गैला बानलु खैथा होगोन नोङो आयै मुनाबाथ' बानलुसो बुरजा नांखायो ओंखायनो आं बुरजा होखागोन आरो नै नैबे जोंहा मुनाबो ओमफ्राय दा इयो जागोन आरो ना ओमफ्राय खायदोथ' नोङो माबा इयो जागोन आरो दा ओमफ्राय नोङो आलु गोसा मोजां नांगोन ना मानि मोजां नांगोन खिथाना लाखा आंना नांगोन ना एसे आलु नायखौनो मोजां नाङो ओमफ्राय एसे फालौ बुरजा बिदे मोजां संबा जाबाय नों पास मोनगोन ना माने मुनाबा माने बिदिनो सारजिटिखौ मम' जागोन एसे मम' जागोन नो नालाय गावनो गाव डिसाइड खालामना संगोन ना मा खालामो नों दे बुं आङो मा दे सारजिटियो नोंसोर खान्दा संग्रोलाय आं उनाव होनगोन ना उनाव खोन्थागोननो मोजां सारजिटियो बिनो मा होगोन उनाव खोन्थागोननो उनाव खोन्थासिगोन दे नोंसोर मोजां संग्रो गोथाव संग्रो मोजां सं मोजां संगोन आङो खि होगोन लास्टाव आंनिखौ गोथाव जायाखै होनबाबो जासिगोन सोरनिया गोथाव जादों आं बेखौनो होनखागोन ना मोजां होसुनाय बेलाय चिटिं गैया चिटिं खालामबाथाय चिटिं नोंनिखौनो होनखागोन नोंनिया गोथाव बायदिखौनो होनखागोन सोरनिया गोथाव जाया आङो नायग्रोना जानो टेस्ट खालामनांगोन ना दे मोजां चिटिं खालामबालाय होसुनाय आं गोसो होना संगोन उनाव संनायदो मोजां सं मैगि बोसोरसेनि उनाव दिनसे संदो बोसोरसे जागोन दानो सङो दे आंबो संसाबो गोग्लैजोब्बाय पियास हानायानो गोग्लैलायबाय नेत्रा बेखौनो जानोसिगोन खोमा आं सुवानो मा बुंनो हायदो दे हे स रानथिनथारहाय बिनानावाबो नै जोंहा संनो नागिरदों यानिसो संनो नागिरदों जोङो आफोर मादि संनो मादि मिथिला आरो नों थाव होदो माबायानो दुंहां जाबाय नोंहा थावखौथ' लादो आरो बर'ल'सो नागिरदों आंना गोरोबाय थादों खिन्थु आं मेगि होआखै नै खासेया मेगि होबाय बाहाय नोंखौसो जि मोजां नुखादो आंनिखौ जि असेस नुदो आंना गोथाव जाखानाय नङा बे मस्ला नै मोनबाय नैबे आंनि जा असेस नुखादो जा साइज नुखादायो सोना दे आं गैयावनो आङो दा गावनिखौ बरियानो साजायनो नागिरदों मोनाबोनो थाखाय नैबायदि होनायनि थाखाय इथिंनिया र' इथिंना अनजिमानि इथिंना आंनि संखांबाय दा गोथाव जागोन जाया बेखौसो गिदों आं मारै मोनगा संनानै मोजां मोनदों गोथाव जागोन ना जाया ओमफ्राय दा नै जासा धनन्जयबो जाबाय दा धनन्जयाबो दा जबाय दैयाबो गंसेल' नामा इसोरनि हाय केबार नाङि अनजिमानि आंनि जानसिम बाङो नोंबो जाना जानि र' जा इनि जानो नागिरदों आंनि जिबो र 1 2 3 जाना हाय जाया बियो
자식은 왜 무슨 나? ये किसका है ये ये मेरा है थोड़ा सा खा के देखो जागृत 이거 없었네 진짜. मैं डालूंगी मैं देखी तो फाइन है बस Jangan satu lagi. Tapi ini tes sama ya kan ini. यहाँ क्या खाने बता सा माको भन्ने को जाबै थाड्न मा 이거 없었어. 라이만 사다. बुझाने कैसे तू बाबू थे मैं ini sini onjima nih halo halo tuh halo sini ya उजी में आम बा देखता 이거 없었어 이거. 이거 बोलो दो 진짜 많이. ini halo sudah am ni agak tahu dah deh senang kita sini udah nak ayah kunci sana kan nama dia halo nih guys nih otak tas dulu jangan istirahat deh गजब बेइज्जती है kamu nih kunci mana deh 잠시만. no aneh gue sama dengan no langsung dulu ke 안 웃어. 자네. 바람 안 aneh 웃잖아. gue sama ada ujian nih lah ini bentar apa ini? ini lah banyak orang dulu ya sorry sorry dulu nanti uji mak kunci mak coba ma Lele, đừng nói đâu mà. Dạ, cái thằng này. Enggak. Marusak ah? dah Mana lu kesamaan preach ya song ya. Nanyasan gau na salu sa ang ziti bay han ang ziti bay Nah, sakit So friends, anjingनि vlog video एसेनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला like, share खालाम. नहीं subscribe खालाम बाय बाय